थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला जोंहा सिडली चिरां समस्तियाव जितु बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं MLA नि बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो बेनि गेजेराव 14 नं जि मोनसे BTC जि समस्ति बेयो मोनसे एरियाया खोब जोंनि थाखाय गोनांथार एरिया बेनि साफ्रोमबो जोंनि ब्लकनि प्राइमारि कमिटिफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों दिनै सरसा खालामदों आं फैनानै गोबां बाथ्रा सावरायबाय मा अबस्थायाव दङ जों मा मावनांगौ बोरै दङ रायजो राजाफोरनि सिन्था बोरै दङ जोङो बिजिरलायदों सावरायलायदों खोब मोजां बयबो बाहागो लादों आरो मोनसे बिसासा दं जोंहा आरो जोंनि प्रमद बर' बिथाङा जिखिनि खामानि मावबाय थादों BTC खौ लानानै आसामाव जेरै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जेरैबायदि खामानि मावबाय थादों जों जेरैबायदि खामानि मावबाय थादों बे खामानि मावनायखौ बिसासाव लानानै जों रायजोफोरनि गेजेराव थांगोन आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं जों देरहागोन आरो जोंनि सावरायनाया खोब मोजां जादों आरो इयुनाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खामानि मावलांनो थाखाय बयबो साखाफारा जानायखौ आंनो फोरमायदों। सार बिजाथिखौ माब्ला फोसाबगोन जिहेतु दिनापारा गोबाव गेजेर बियो बिसायख'थिनि दिना फोसावथों बिसायख'थिनि दिना फोसावखांनायनि उनावहाय जोंनि हान्जानिफ्राय जों सोरखौ होगोन बेखौ जों फोसावनाय जागोन बे जोंना दलाव मोनसे सिस्टेम दं सिस्टेमा कमप्लिट जानाय लोगो लोगो जों बेखौ फोसावगोन उनाव खबरखौ मोनगोन। सार UPPL आरो BPF दोलो मोननैजों खौसे जानांगौनि बाथ्राखौ गोबां दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावसिनि मोन्दांथिफोरखौ फोरमायबाय सार नोंथाङा मा बुंगोन बे समाव? राजनितियाव खौसे जानाय आरो बायस्रानाया बे मोनसे जेनेरेल कर्स बे गोदान बुस्थु नङा दै जों बेखौ बयबो मिथिनाया मोजां एखमबा खौसे जायो एखमबा बायस्रायो बे जाबाय राजनितिनि मोनसे केरेक्टार दा जोंनि बर' पलिटिक्सआवबो खौसेबो जानाय मोनसे नोजोरबो दङ आरो बायस्रानायबो नोजोरबो दङ नङा होमबा राजनितियाव मोननैबो सम्भब जायो दा आथिखालाव जि थासारियाव बाथ्राफ्रा ओंखारलायबाय थादों बेखौ जों बयबो सरसायावनो दंबाय थायो आरो बे सरसाखौ जोङो बेसे लेभेलसिम लांलायनो हायो बे जोंनि रायजो राजा जोंनि दैदेनगिरिफोर बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि सिन्थानि सायाव निर्भर खालामगोन आरो बेवहाय जों नेगेटिभबो नङा आरो पजिटिभबो नङा टाइम आरो सिटुएसन आरो जोंनि सानलायनायफ्रा बबेबा लेभेलाव जुदि गोरोबहैलायलायबा हयथ' रायलायनायफ्रा मोनसे लेभेलसिम सहैनोबो हागौ आरो बे लेभेलावनो दंबाय थायो खिन्थु जोङो नेगेटिभबो जानो नाङा आरो टु माच जों इमसनेलबो जानो नाङा जोङो बे गोबांखौ आं नुदों जे खौसे जानांगौआथ' बुंनाया गोरलै खिन्थु बेखौ मेकानिजमाव ट्रेन्सफार खालामनाया खोब गोब्राब आरो बे थासारिखौ जोंनि बर' पलिटिक्सआवबो जों नुबोदों गतिके जों सिस्टेमेटिक भाबै धैर्यनि गेजेरजों जों थांनांगोन आलदा आलदायैबाबो राजनितिखौ जों मोजां खालामनांगोन राजनितिआ मोजांल'सो जानांगौ दा दिनै BPFआबो खालामदों UPPLआबो खालामदों BPFआबो सरकार दालांखांबाय दिनै जों UPPLआ सरकार दागासिनो दङ नङा होमबा दा बेवहाय सोर मोजां मावदों मोजां मावाखै बे बाथ्रायासो सरसा जानांगौ दा बेनि गेजेरावहाय गोबां बाथ्राफ्रा ओंखारदों जे BTC ओनसोलनि पलिटिक्सखौ लानानै बेवहाय जोंबो सरसायाव दंबाय थायो सावरायबाय थादों गतिके बे बागै गोबां बुंसोनांगौ दं होननानै आं सानाखै इयुनाव गासैबो बाथ्राफ्रा निस्सय रोखा रोखा जाहैगोन। सार BJP दोलोनि EM रिउरिउआ बिथांखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय थारैनो प्रमद बर' सरकारा BJPनि जि EM रिउरिउआ बिथांनो खामानि मावनायनि जेबो दायथ' होआखैमोन होननानै सानदों सार? बे बाथ्रायाथ' रेवरिया नार्जि आरो बिथाङा BJPनिसो EM नङा होमबा दा बिथांनि सायाव एक्सन लानाय लायैया BJP हान्जायासो मिथिगौ दा चिफ मिनिस्टार बिथाङा मिथिगौ दा गतिके दिनै जुदि प्रमद बर' सरकाराव बिथांखौ EMनिफ्राय ड्रप खालामदोंब्ला बेनि सिद्धान्त'आ BJPनिफ्रायसो फैयो बेखौ जोंनि UPPLआ खालामनो हाया जों मोनसे गठबन्धनाव सोलिबाय थानाय जादों जोंनि UPPLनि EMफोरनि सायाव माबा मोनसे सिद्धान्त लानांगौ जायोबा जों बेखौ सिदा सिदि UPPLआ हागोन आरो BJPनि EMफोरनि सायाव माबाफोर जुदि डिसिसन लानांगौ दङबा बेखौ BJPआ सिद्धान्त लागोन दा गतिके दिनै रेवरिया नार्जारिया बिथाङा BJPनिसो EM दिनै बिथांमोननि सिद्धान्त मथे ड्रप खालामनांगौ होननानै हरदों आरो बियो जोंनि UPPL BJPनि गेजेराव नांलायनायनि खुनु बाथ्रायानो गैया बिथांमोननि सिद्धान्त बे सिद्धान्तखौ जों शिबनो होदों आरो शिबआ बे मथेनो BJPनि EMखौ दाननानै होदों आरो बेवहाय सरकारा सरकारैनो दंबाय थायो मोजाङै सोलिबाय थादों आरो जोंनि जि गठबन्धन बेयो मोजाङै सोलिबाय थादों सोलिबाय थागोन। सार BJP दोला BTCआव हारसिङै इलेक्सन गेलेगोन होनना बुंबाय थानायाव जों नुनो मोनदों बेथ' गोदान बाथ्रा नङा गासिबो राजनिति हान्जायाथ' हारसिङै गेलेखायो नङा होमबा गठबन्धना माला फैयो एखमबा इलेक्सननि सिगां जायो खिन्थु एखमबा इलेक्सननि उनाव जायो इलेक्सननि उनाव जानाया पस्ट जिखौ जोङो गठबन्धन होनना बुंनाय जायो
हारसिं सरकार दानो हायाबा लोगो नांनानै दायो बे जाबाय जोंनि भारतनिनो संबिधानिक मोनसे बेबस्था नङा होमबा आरो एखमबा खिन्थु बिसायख'थिनि जायखिजाया बिसायख'थिनि सिगांबो राजनितिक हान्जाफ्रा ज' जालायनानै गेलेयो बे गोदान बाथ्रा नङा आरो जोंबोथ' बुंदों इउपिपिएलआव बुंदों जोंबो हारसिङैनो गेलेगोन बिपिएफआव बुंगासिनो हारसिं गेलेगोन आरो बे बाथ्राखौ बिजेपिआ दिनै बुंनायाव आं गोरोन्थि दं होननानै साना बिसोरबो राजनितिक हान्जा मोनसे बे नेसनेल राजनितिक हान्जा बिश्वनि गेजेराव देरसिन मोनसे राजनितिक हान्जा बिथांमोना निजाबोखिया मोनसे सिन्था थायो दा गथिखे बिथांमोनाबो बिटिसि ओनसोलाव हारसिं गेलेगोन होननाया बेलाय आरो दुखु मोननांगौ बा गाज्रि मोननांगौ मा बाथ्रा दं बिथांमोनाबो गेलेगोन खिन्थु जोंथ' इउपिपिएलआव बुंदों जोंबो गेलेगोन खिन्थु खोथाया जाबाय मा जोङो मिलिजुलि दा सरकार जाना दङ बेखौ जोङो गोरोन्थि बुजिनो नाङा जोंनि नैबे 5 बोसोराव जों मिलिजुलि सरकार खालामदों खिन्थु थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव जों आलादा आलादा गेलेदों इलेक्सननि उनावसो जों ज' जादों आरो इलेक्सननि उनाव ज' जानाया जोंना टारगेटआ स्पष्ट नैबे 25सिम बे कन्टिनिउ सोलिगोन दा 25आव सिगां जागोन ना उनाव जागोन बे बाथ्राया दिनै सावरायनायनि बाथ्रा नङा दा दिनैहाय जितु 1 बोसोरानो दंबावो नङा होमबा दा 1 बोसोराव थाबावनाय समावहाय दिनैहाय बिजेपिआ जुदि बुंदों जे गावसोर हारसिं गेलेगोन होननानै बहाय जोंहा दुखु मोननांगौ बा गाज्रि मोननांगौ बाथ्रायानो गैखाया बिसोर मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टि बिथांमोननि डिसिसनखौ बुंनायनि बिथांमोना राइट दङ जोंहाबो जोंनि बाथ्राखौ बुंनायनि जोंहा राइट दङ दा गतिके बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जेबो गैया आरो बेखौ जों भुलबो बुजिनो नाङा जायखि पार्टि फैथों जोंथ' बेखौनो हास्थायो आंथ' बेखौनो हास्थायो जे बिराद गोबाव जोंनि बिटिसि ओनसोलाव नांलाय खमलाय जालांबाय बेवहाय खुनु गणतान्त्रिक बेबस्थायानो गैलामोन बिपिएफनि समाव जिबायदि अबस्था जादोंमोन खुनु राजनितिक हान्जाया बेवहाय पलिटिकेल पार्टिफ्रा बेवहाय इलेक्सनखौनो गेलेनो हायामोन खिन्थु दिनै 2020 सनाव एकर्ड जाखांनायनि उनावहाय प्रमद बर' चिफ जाखांनायनि उनावहाय जि परिबेस फैबाय बेवहाय कंग्रेसबो फैबाय बिजेपिबो फैबाय तृणमूल कंग्रेस फैबाय आसामाव जेसेबां भारतआव जेसेबां राजनितिक हान्जा दं बयबो बेवहाय राजनिति खालामनो थाखाय दिनै फैदों बेथ' जोंनि थाखाय मस्ट वेलकाम जोंथ' बेखौनो हास्थायदों गणतन्त्र बेवहाय प्रतिष्ठा जाबाय बेनो फोरमान बेवहाय मोनसे गोजोन फैबाय बयबो राजनिति खालामनो गोसो माने बेवहाय सुबिदा मोनबाय बेनो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट एकर्डनि उनावहाय दा गतिके बयबो फैथों बयबो बाहागो लाथों जोंबो ओंखायनो गणतान्त्रिक भाबै बेवहाय इलेक्सनाव जागोन इलेक्सनाव जाय देरहागोन जाय बांसिन अनजिमानि एमसिएलए मोनगोन बेनो सरकार दागोन आरो बेखौनो रायजो राजाफ्रा गनायगोन बे जाबाय जोंनि देशनि सिस्टेम गतिके बेखौ लानानै जोंहा जेबो गोनो गोथो गैया थेंक इउ